हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो दिनै दंफैयो आङो तेजपुर टाउननि चित्रलेखा उदयन पार्कआव ओमफ्राय आङो तेजपुराव मोनसे गोनां खामानि लानानै फैदों ओमफ्राय बे खामानिखौ आङो नोंथांमोननो ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामथ'ला दा आङो तेजपुर टाउनाव फैनायजों लोगोसे तेजपुर टाउननि माखासे भिउफोरखौहाय गार्डेनफोरखौहाय आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन टाउनाबो ओरैबायदि गिदिर ओमफ्राय क्लिन ओमफ्राय बेबायदिनो मोजां जायगा दङ दा बेनिखायनो आङो नोंथांमोनहाय माखासे भिउफोरखौहाय एक्सप्लर खालामनानै शेयार खालामनो गोसो जादों दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि फैदो लोगोफोर अब्ला गोबाव खालामा मासिन नायलांनो हागोन दा लोगोफोर आङो हाबबाय गेटजों ओमफ्राय आङो नोंथांमोननो देखायलांनायसै तेजपुरनि चित्रलेखा उदयन पार्कखौ आरोना दा नायनानै लादो नै बेफोरबायदि आरो ओरैबायदि मोजां बेरायनोहाय क्लिननो नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन ओरैबायदि मोजांखा ओमफ्राय गोबां जायगाफोर आं देखायगोन दे हानायखिनिखौ नोंथांमोननो देखायगोन दा नायलांबाय थानो हागोन आरोखि ओमफ्राय टाउनाबो ओरैबायदि क्लिन आरोना बहुद गिदिर टाउना ओमफ्राय आङो गिदिंबाय गोबां जायगायाव मानो होनब्ला आं खेबलाबायाखै आरोना ओमफ्राय जास्ट आङो दा चित्रलेखा उदयन पार्कआव दंफैयो दा नायनानै लादो नोंथांमोनाबो बे पार्कआवहाय फैनानै बेरायफैनो हागोन न'खर फेमिलिबो फैनानै बेरायफैनो हागोन आरोना ओमफ्राय ओरैहाय नै बेफोरबायदि ओरैबायदि मोजां जायगा बानायनानै दोनदोंना नै बैफोरावहाय ओरैबायदि उन्दैफोर गेलेनो हागोन दा बेबायदि आरोखि दा टाइमा जेबो जायाखै 10थाल' जादों दा बे हिसाबैनो मानसिया गैया आरोना ओमफ्राय दा बेलासियाव नायदो ओरैबायदि मानसि जागोन आरोना बेयावहाय नै ओरैहाय नै दै ना गिदिर दङ ओमफ्राय बेयावहाय ओरैबायदि मोजां गार्डेन बानायनानै दोनदों नै बिबार गोजा नै बेयावहाय बेफोरबायदि बानायनानै दोनदों बट दङ बटआखौ हौरैजों दोनहैजोबदों बेयाव गाखोनो हायो आरोना ओमफ्राय नै बेफोरबायदि आं गाहायनिफ्रायनो देखायहरनोसै हनै बिराद मोजां जायगा दङ बैफोरजों मोजां डेक'रेसन खालामनानै दोनदों आरो नै बेबायदि आरोखि जास्ट फैबाय हिसाबैहाय देखायनायसै आङो एसे बेनिफ्राय आं दस्रा जायगायाव थांबावगोन मैदेर बानायनानै दोनदों आरो नै नेटनि ओमफ्राय दा नायनानै लादो नै बेयावहाय बेबायदिनो फाइटार जेट बानायनानै दोनदों नै नायनानै लादो ओरैबायदि मोजां आरोना ओमफ्राय दायो चित्रलेखा उदयन पार्कनिफ्राय फैबाय आङो ओमफ्राय फैनानै दायो ओरैहाय अग्निघर होननाय जायगायावहाय फैलायबाय ओरैबायदि मोजां नै हाजो जायगा मा दङ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा ओरैबायदि मोजां आरोना नायलांनो हागोन बेरायफैनो हागोन जायगाया ओरैबायदि मोजां दंखायो ओमफ्राय साखाथियावनो ब्रह्मपुत्र सागर बेयावहाय नै बेबायदि दै बाज्रुमग्रा बानायनानै दोनदों आरोना दा बिराद मोजां आरो ओमफ्राय मानसिया दा गैथ'वा टाइमाबो जायाखै नालाय दा आङो मा दं मा गैया एसे देखायलांनोसै दे नायलांनो हागोन आरोना तेजपुर टाउननि अग्निघर होननायखौ आरो अयथासार गोजौ हेलो ब्रदर कैसे से वाह अच्छा ठीक है बहुत अच्छा है ना सामान रखा है ओह थैंक यू सर ये सर हाँ मिलेंगे थुस मेंखायो ओमफ्राय नै बेयावहाय बेफोरबायदि गेलेग्रा दं आरो थिखिनियाव फैबाय आं नै बेबायदि आरोखि एसे साइड दानसो खेबदों आङो अयथासार जरा दं जरा गैयिफ्रा लाजिनाङोसो फाग्लासो बेलेगसो जायगाया दा मोनाबाथ' नायजानायानो थाया हैद आंबो गाखोनायनोसैदां ओइ माथो बाबुमोन बर'फोरसो अबेनिफ्राय मा सारिदुवार आं माबा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय आदा दङ बैयाव लोगोफोर दं सानैसो दङ साथामसो फैयाखै औ माबा बलेर' लाबोदों
बेलेग खामानियाव फैदों ओमफ्राय दा आङो सारखौहाय लोगो मोनफैदों नै ओरैबायदि गोजौआवहाय ओमफ्राय दा सारा अबेनिफ्राय फैदों एसे खिन्थाहरोब्ला मोजां जागौ जों सनितपुर डिस्ट्रिक्ट न माबा जोंनि थानाय जायगाया जाबाय सारजार ओनसोल नाथाय स्कुला जाबाय अजि रङागरा गुदि फरायसालिनिफ्राय फैदों जों सारि गथ'फोर लानानै फैदों माने उन्दै उन्दै गथ'फोरखौ गारियाव सोराव गाखोनोबो हाया माबाबो उसुबिदा जायो बेनि थाखाय जाय जाय हायो इसोरखौ लाना फैबाय आरो आं बिराद मोजां ओमफ्राय सार बेवहाय माबायदि मोनदों फिलिंस जोंथ' मोजां मोनबाय थायो जों फैबाय थायो गेजेर गेजेर बे थानाय बोसोर फैदोंमोन सिगांबो फैदोंमोन फैबाय थादों आरो बे आबहावायाथ' बिराद मोजां मोनो आं ओमफ्राय दा भिउआबो मोजां गोजौआवहाय गाखोयोब्ला फुरा बार नाङो बे जायगा दा बेखायनो आंबो एसे एक्सप्लर खालामबाय सार ओमफ्राय मोजां ना सार ने लोगो मोनफैनो आंबो मोजां मोनदों थेंक इउ दे सार दे बाय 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 दा आङो सारखौ लोगो मोनफैदों सारिदुवारनिफ्राय ओरैबायदि मोजां सनितपुर डिस्ट्रिक्ट ना सार दा गोसोआव गोजोननाय मोनदों आङो जोंनिनो मानसिखौ लोगो मोनफैदों आरो ना ओमफ्राय दा आं एसे गोजौआव गाखोलांथारनि आरो ना माबायदि मोनो आयु साइदुङा थोद माथो खर' गिदिङो नायलायलायो आयु बेसेबांबा गोजौ नै आथांगो बिथांगो दा बेजोंहाय गाखोनानै फुरा ब्रह्मपुत्र सागरनि भिउखौ नाहरनो हागोन आरोखि दा नायहरदो लोगोफोर होद फुरि जाबो भाइटि होद एने माथा गुरियासैमोन ओरैबायदि गोजौआव गाखोना दं आरोना नैबे ब्रादार आपनार घर कत आसिल 3 माइल आच्छा माने नैबेयावनो गाखोनानै थादों होद बोरैबा जुदि गोलैलांबाथाय सेसखा आयु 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 ओमफ्राय साहाथ' खेबहो जानाय नंला जरा जरासो गोबालाबायलायनानै दं ओमफ्राय नै बे ब्रह्मपुत्र सागरा नायदो ओरैबायदि मोजां ओमफ्राय बै गाहायाव हनै ना जानायनि बुद्धि खालामदों आरो ना बोखाङो ना ओमफ्राय बै इथु ब्रिज नाखिरे भाइटि जिथु ब्रिज बुमरागुरि ब्रिज आयु ब्रिज दं हनै मोनसे आं बेजों फैफेरथाराखैमोनलाय ओमफ्राय ओरैबायदि मोजां नै ओरैहाय फैदों आरो ना ब्रह्मपुत्र सागरा ओमफ्राय बैयो नायदो गासैबो तेजपुर टाउन आरोना बिराद गिदिर टाउन बियो ओमफ्राय ओरैजों थाबाय नै टाउना ओमफ्राय थाथेलाबायजोब्बाय आरोना ओरैबायदि बेरायख' हायि गुवार टाउन क्लिन आरोखि ना ओमफ्राय फ्लाइटआबो बिरगासिनो दङ ओरैबायदि आवाज मानो होनना बुङोब्ला निसामारि एयारपर्टआ खाथियावनो ना ओरैबायदि फाइटार हेलिकप्टार बाग्लायो आरोना डिफेन्सफोरनि थाखाय दा बेबायदि आरोखि दा लोगोफोर तेजपुर गणेश मन्दिरनि एसे आफाङाव थानाय ब्रह्मपुत्र दैयावहाय बेरायफैदोंमोन आङो नै ओमफ्राय लन्चआनो मानसि गैथ'वा माने मानसि ज' जायोब्ला बे लन्चजोंहाय बेरायनो मोनो आरोखि ओमफ्राय दा दिनैहाय मानसिया एसे गैथ'वा नै टाइमाबो जायाखै नालाय दा बे हिसाबैनो फैलायाखै आरो नङाब्ला आं बे लन्चआव गाखोना एसे बेरायनो होननानैसो फैदोंमोन ओमफ्राय मानसि गैया नालाय दा बे हिसाबैनो आङो बेरायनायबो जानाय नंला आरो ओमफ्राय नैबेयावहाय लन्चजोंहाय बेरायनो हायो आरोखि नैबे ब्रह्मपुत्र सागरखौ गोसो बायदि बेरायनानै थांनो हायो आरोखि